खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' आदानि बिपिएफ आरो इउपिपिएल खौसे जानानै बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनांगौनि बाथ्रा बुंनायखौ जोङो DY365 निउस चेनेलनि गेजेरजों नुनो मोन्दोंमोन आरो बे बिथिंनि सायाव मानगोनां दिपेन बर' बिथाङा बेखौनो फोरमायथिदों जोंनि सिगाङाव जे बे भिडिअ क्लिपआ मोनसे गोजाम मोनसे भिडिअ क्लिपसोमोन जाहैबाय। दा जियानो जादोला बे खौसेथि खालामनांगौनि बाथ्राखौ लानानै मानगोनां दिपेन बर' बिथाङा जोंनि सिगाङाव मा फोरमायथिदों मिथिगौना? जे दा समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आखायाव इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोननै पलिटिकेल हान्जाखौ खौसे खालामनायनि कुनु मोनसे एजेन्डायानो गैया जाहैबाय। दा बे बिथिंनि सायाव मानगोनां रायजो राजा नोंथांमोना मा कमेन्ट शेयर खालामनो सानो नोंथांमोना बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव मानगोनां प्रमद बर' बिथांमोना बिटिआर एग्रिमेन्टनि दोहौजों पलिटिकेलि रायजो राजाफोरखौ थगाय थसि खालामनानैब्लाबो हाइस्ट मेजरिटी खालामनानै बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायनायनि मोनसे थांखि लादोंमोन, मोनसे प्लेनिं लादोंमोन। जेरैबायदि थांखि जेरैबायदि प्लेनिं लादोंमोन दिनै बिथांमोना सक्सेसफुल जानो हादिया। बिटिआर एग्रिमेन्टनि दोहौखौ लाबोब्लाबो दिनै बिथांमोना अनलि 12टा सिटखौ देरहासार खालामनानै लानो हादोंमोन। बेराफारसेथिं दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांमोना अर्थात इउपिपिएल पलिटिकेल पार्टिया बिजेपिजों एलायन्स लानानै जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ दिनै सालायगासिनो दङ। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि पलिटिकेल केरियार पलिटिकेल स्टेन्डार्डखौ दिनै बिजेपि पलिटिकेल पार्टिनि इंटेलेक्चुअल मास्टार माइंडेड पलिटिकल लिडारफोरा दिनै A to Z हमदांजोबनो हाबाय। जायनि थाखाय दिनै सेंट्रेल लेभेलनि आरो स्टेट लेभेलनि बिजेपि पलिटिकल पार्टिनि माखासे इंटेलेक्चुअल पलिटिकल लिडारफोरा दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांखौ एसे जानगाराव दोननायखौ बा जानगाराव दोनबाय होननानै जों दिनै खोनानो मोन्दों। बेसे साननो गोनां बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांमोना दिनै मानगोनां इउजि ब्रह्म बिथांमोना बिपिएफ बायदि मोनसे पलिटिकेल हान्जाखौ डिस्ट्रय खालामनायनि फोजोबस्रांनायनि मोनसे माखासे पलिटिकेलि एजेन्डाफोरखौ दिनै बिथांमोना लादोंमोन आरो बेफोरबायदिनो रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै बिपिएफ पलिटिकेल पार्टिनि ब्लेम खालामनायखौ बायदिसिना लामाजों दिनै बिपिएफ पार्टिनि इमेजखौ गाहायाव खोख्लैनो नाजानायनि पलिटिकेलि डायलगफोरखौ जों दिनै खोनानो मोन्दोंमोन। नाथाय दिनैसिमबो बिथांमोना सक्सेसफुल जानो हादिया। जे जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव जोंनि बिटिसि काउन्सिलाव बिपिएफ निफ्राय आरो गोजौसिनाव रावबो गोख्रोंसिन पलिटिकेल पार्टी गैया। दिनैसिमबो नाम्बार 1 पजिशनाव बिपिएफ पलिटिकेल पार्टियानो दङ। जेराव दिनै मानगोनां हाग्रामा महिलारी सारनि बुंनाय बाथ्राफोरा अल ओभार आसामाव गोबां मानसिफोरानो दिनै मानियो फल' खालामो आरो मानगोनां हाग्रामा महिलारी सारनि बाथ्राखौ दिनै नर्थ इस्टआव आउट अफ स्टेटफ्रावबो दिनै फल' खालामनाय मानिनायखौ जों दिनै नुनो मोन्दों। नाथाय दुखुनि बाथ्राया जाहैबाय मानगोनां प्रमद बर' बिथांनि बाथ्राखौ गावनि बिटिसि काउन्सिलावनो दिनै 60-70% रायजो राजाफ्रा दिनै गुरुत्व होआ, इम्पर्टेन्ट होआ आरो खोनासङा। बेनिफ्राय आरो दुखु गोनांसिन मा बाथ्रा थाबावगोन रायजो राजा नोंथांमोन। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा गावनि पलिटिकेल केरियारखौ जागायजेननाय समावनो मालायनि आखायाव हमनानै मालायनि दालायाव बाथाबनानै दिनै स्टार्टिं खालामदोंमोन आरो मालायनि दालायाव मालायनि आखायाव बाथाबनानै हमथानानै दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव गोबां रोखोमनि गेदेर गेदेर डायलग मारिनाय गोबां रोखोमनि पलिटिकेलि बाथ्रा बुंनायखौ जों दिनै नुनो मोन्दोंमोन। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा जायनि आखायाव हमनानै जायनि दालायाव बाथाबनानै बे गोजौआव जिरायनानै दंना बैसोरनो गुदियाव हाफायनानै होआथ' बेखौसो लानानै साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। मानगोनां प्रमद बर' बिथाङा जाहैबाय सासे डाबल स्टेन्डार्ड रलनि मानसि। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा गावनि पलिटिकेल केरियाराव गावनि माबाफोर खामानियाव दिनै गोनांथि जाथारोब्ला दिनै बिटिसि एकर्डनि गेजेरजों लानानै फैनाय माखासे पावार एन्ड फांसनफोरखौबो दिनै स्रि हानहरखुमायो। बेसे साननो गोनां बाथ्रा। बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गणतान्त्रिक लामाजों बर' हारिनि थाखाय सेपारेट स्टेट बड'लेण्ड डिमान्ड खालामनायनि जा हाबाफारि मालाबाबो थाद'नाय गैयामोन आरो बे गणतान्त्रिक लामानि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायखौ बे आसाम स्टेटनि एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा हाजार बार जोंखौ हेंथा होबोदों। हाजार बार हेंथा होसे होनानैबो जोंखौ होबथानो हाबोआखै। बेनि उल्थायै बे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल बामोन हारिनि सुबुंफोरा जोंनि बर' हारिनि ओरैबायदि लिडारखौ टारगेट खालामदों बिसोरो ल' मेन्टेलिटी एसे लुबैसुला आखुनि बैबायदि लिडारखौ बिसोर टारगेट खालामबोबाय थाखादों आरो फैयै मोनसे समाव दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांमोन बायदि सासे लिडारखौ दिनै बिसोरो केपचार खालामनानै गावसोरनि
आफादखि सिङाव दिनैयो लानानै बाहाय होनो हादों जायनि जाहोनाव दिनैयो बे गणतान्त्रिक लामानि बड'लेण्ड मुभमेन्टआ बे थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों कम्प्रेहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशन महरै दिनैयो लिरनानै लाबोजानाय जाबाय। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांमोना जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैनाय लोगो लोगोनो पलिटिकेलि गोबां रोखोमनि गुलाय गुजाय जानाय नुथायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन। बे थांनाय बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों बिटिसि आव थानाय मोन 14टा डिपार्टमेन्टखौ आसाम स्टेटआसो दिनै लानानै थांबाय लानानै थाङाखै बेखौ फानहरदोंसो जायनि थाखाय बिसोर दिनैयो गोबां रोखोमनि माने दान बान्थाफोरखौ मोनफुंनो हादों। दिनैयो जाय जायगायाव बे 16टा डिपार्टमेन्टनि अफिसफोरा दंमोन बै अफिसफोरा गोबां अफिसफोरानो दिनैयो हाग्रा बंग्राजों दिनैयो साग्लोब साजोबनानै दिनैयो दङ। बेसे दुखु गोनांनि बाथ्रा दिनै नोङो नोंनि न'आव थाखानाय मुवा बेसादफोरखौ फाननो थाखाय खोमानो थाखायसो बे बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनानै लाना फैनाय जादोंमोन नामा? बिटिसि एकर्डनि गेजेरजों बिटिसि चिफआ केबिनेट मिनिस्टार रेंक मोनदोंमोन, डिपुटि चिफआ मिनिस्टार अफ स्टेट रेंक मोनदोंमोन आरो सासे इएमआ स्टेट मिनिस्टार रेंक मोनदोंमोन। नाथाय बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों CEM चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा बै थाखानाय MCLA फोरनि सासे चिफ थारमाने चिफ अफ एक्जिकिउटिभ मेम्बार आरो बिसोरनि सायाव मा दङ दिनैयो CEO चिफ एक्जिकिउटिभ अफिसार दिनै बिटिसि एकर्डनि गेजेरजों प्रिन्सिपाल सेक्रेटारिया दिनै डिरेक्सन खालामोमोन। दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों सासे CEOआ दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांमोनखौ गाइड खालामो नायगासिनो दङ आरो बयनिख्रुइबो साननो गोनां बाथ्राया जाहैबाय मा दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय सासे डिसिनि थ्रुयैसो बिटिसि ओनसोलनि बिटिआर एरियानि माखासे डेभेलपमेन्टनि खामानिफोरा दिनैयो जायो आरो दिनै माबा मोनसे डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावनो थाङोब्ला सासे डिसिनावसो दिनै सावरायग्रोनो गोनां जायो, साजेसन लानो गोनां जायो, डिसिनिफ्राय माने फरवार्ड लानो गोनां जायो। दा दिनै बेफोरबायदि एसेबां गुलाय गुजाय खामानिफोरखौ मावना फैखांनायनि उनावहायबो दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांमोन बायदि सुबुंखौ जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव माबायदि रायजो राजाफोरा दिनैयो माबायदि मेगनजों माबायदि गोसोजों पलिटिकेलि सापर्ट खालामगासिनो दङ जोबोद साननो गोनां बाथ्रा जोबोद साननो गोनां बाथ्रा। मानगोनां हाग्रामा महिलारि सारा गावनि बे 17 इयार्स बिटिसि गभर्नमेन्ट सालायबोनाय समाव गावनि आखायाव मोननाय जा पलिटिकेल पावारफोर बै पलिटिकेल पावारफोरखौ राइट टाइम राइट प्लेसाव दिनै बिथाङा लासै लासैनो बाहायबोबाय थादोंमोन। दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बे बिटिसि आव थाखानाय 40टा डिपार्टमेन्टखौ बारायनानै आरोबाव 40टा डिपार्टमेन्ट लाबोनायनि मोनसे पलिटिकेलि माने प्लेनिं खालामखाबायमोन। दा दिनै 40टा आरो 40टा प्लास खालामोब्ला बेसे 80टा डिपार्टमेन्ट जाबायमोन जोंनि बिटिसि आव। अब्ला दिनै जोंनि बिटिसि आ थाङै थुङै इनडाइरेक्टलि मोनसे मिनि स्टेट जानो थांखाबायमोन। दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारा माखासे पलिटिकेल पावारफोरखौ लासै लासै बाहायनानै जास्टिस पावारखौ लाबोनायनि मोनसे प्लेनिं खालामदोंमोन, दिनै पुलिस पावारखौ लाबोनायनि मोनसे प्लेनिं खालामदोंमोन आरो मानगोनां हाग्रामा महिलारि सारा 2019 आव 125th एमेन्डमेन्ट बिलखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टजों सावरायनायनि गेजेरजों लाबोनायनि खालामनांगौनि मोनसे दाबिखौ लाबोखादोंमोन आरो बेफोरबायदि माखासे मोस्ट इम्पर्टेन्ट बाथ्राफोरखौ बा खामानिफोरखौ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा प्रेक्टिकेलि दिनै एसे गाबोन एसे नाजाबोबाय थाखादोंमोन। दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारा गावनि पलिटिकेल केरियाराव पलिटिकेल पावारफोरखौ दिनै एसे गाबोन एसे बेफोरबायदिनो लासै लासै माने बाहायबोयै माने सानसे बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंनो जोंनि बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ आबुं महर मोनहोनायनि आबुं महर खालामना लाबोनायनि मोनसे प्लेन पलिसिफोरखौ दिनै लाखादोंमोन। नाथाय दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि बेफोरबायदि इम्पर्टेन्ट प्लेनिं लानायखौ दिनै आसाम स्टेटनि एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा दिनै मिथिदोंमोन, हमदांनो हादोंमोन। बेनि थाखायनो दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि पलिटिकेल केरियारखौ जों जुदि डिस्ट्रय खालामनांगौब्ला सोरबा सासे बर' फिसाफोरखौ जोङो टारगेट खालामनानै जोङो इउज खालामनो हानांगोन बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव। आरो दिनै फैयै फैयै सोरखौ मोनदों मानगोनां प्रमद बर' बिथांमोनखौ। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांमोनखौ जोंनि बर' हारिनि सुथुर इन्टेलेक्चुवेल डार्टि माइन्डेड पलिटिकेल लिडारफ्रा दिनै बाहायदों जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव, जायनि थाखायनो दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों बिटिसि एकर्डनि गेजेरजों लाबोखानाय माखासे गोहोफोर माखासे मोनथायफोराव दिनै आलाय सिलाय जाजोबनानै दिनै आसाम स्टेटआ लानानै थांजोब्बाय। दिनै जोंनि बर' हारिनि बिखा बिख्लोखौ बोख्ल'नानै लांबाय आसाम स्टेट गभर्नमेन्टआ, बेनि उल्थायै माने मोननै मोनथाम माने फिसा फिसा बुस्थुखौ होनानै थांदों। दिनै बेखौ लानानै प्रमद बर' बिथाङा दुगा गावनि पलिटिकेल केरियाराव दाबुं माने डायलग मारिबाय थायो। बेसे माने लासिंसिनि बाथ्रा। दिनै प्रमद बर' बिथाङा
एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि डार्टि पलिटिकेल लिडारफोरजों इउसलेस खालामजादों आरो दिनै प्रमद बर' बिथाङा बेखौ जुदि मिथिखानानैबो इउसलेस खालामजाबाय दंब्ला दिनै प्रमद बर' बिथाङा गादिनि थाखाय फैसानि थाखाय दिनै बेफोरखौबो माने इजि लाग्रा जाबाय दिनै गावनि गोसोनि लुबैनायखौ मोनब्लानो गोजोनग्रा जाबाय आरो बेफोरबायदि गावनि गोसोनि लुबैनायखौ मोनब्लानो गोजोनग्रा लिडारफोरा पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों नन पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जोंनि बर' माहारिखौ दैदेनलांबाय थानो जुदि सुजुग आरो सुबिदा मोनबाय थायोब्ला जोंनि बर' हारिया सानसे समाव थुंगे हैगोन डिस्ट्रय जाहैगोन आरो बियो बांद्राय गोबाव सम गैया बिनिखायनो साग्रिद जा दिनै जोङो मोनसे बाथ्राया सैथो बाथ्रा जोंहा बिटिसि एकर्डनि गेजेरजों लानानै फैनाय माखासे मोनथायफोरखौ जों दिनै फोथांफिननांगौ दिनै बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोनबोखानाय माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ फाननानै फैग्रा मानसिफोरा लिडारफोरा दिनै मालाबाबो बिटिसि एकर्डखौ फोथांनो थांफिना बेखायनो बिटिसि एकर्डखौ सोरखौ लानानै खालामनाय जादों आरो सोर खालामनानै लाबोदों बैसोर दैदेनगिरिफोरखौ बैसोर सारमोनखौ जों दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनै सापर्ट खालामनांगोन खारन जों बिटिसिखौ फोथांनानै लाबोफिननांगोन आरो बिटिसिखौ फोथांनानै लाबोनो हायोब्लासो जोंनि ट्राइबेल हारिनि 6 सिडुलनि मर्यादाखौ जों दिनै मोनफिननो हागोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बी सिरियास बी एलार्ट लोगोसे आंनि बुंलांनाय फोरमायलांनाय बाथ्राफोरा माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि